खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजोननि नोगोर क'क्राझाराव मानसि बुथारनाय जाथाय नाथाय सोर आरो मानि थाखाय बुथारदों बेनि जेबो गुमुर गैया आसाम पुलिसनि सासे हमगार्डआनो आलाय-सिलाय बेबायदि बुथारजानायखौ लानानै गिखांदों नोगोरारिफोरा बुथारजानाय सुबुंनि मुङा बासुदेब किस्कु 36 बोसोर बैसोनि बिथाङा आसाम पुलिसनि हमगार्डमोन गुबैयै बिथाङा चिरां जिल्लानि गुरुबासा रावनघाट गामिनि थागिबिमोन आरो बिथाङा बेंटल पुलिस स्टेशनाव पस्टिंमोन नाथाय बिथांनि गोथै देहाखौ क'क्राझारनि शान्तिनगर ओनसोलाव मोननाय जादों सुलुंनिफ्राय मोननाय बायदिब्ला माखासे सुबुंफोरा सोलो खालामनानै हमगार्ड बासुदेब किस्कु बिथांखौ लेंहरदोंमोन बेनि उनावनो बिथांखौ दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारदों नाथाय सोर बुथारदों आरो मानि थाखाय बुथारदों बेनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जायाखै जाथायनि सायाव शान्तिनगर ओनसोलनि माखासे सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जोखोम जानाय हालोदाव हमगार्ड बासुदेब किस्कु बिथाङा जिउ रैखाथिनि थाखाय होख्रावनानै खारबोदोंमोन आरो बिथाङा लामानि जिङाव थानाय मोनसे नखराव हाबनो नागिरदोंमोन बेयावनो बिथाङा लामानि जिङाव थानाय हाखराव गोग्लैनानै थादों आरो बेफोर जाथाया मोनानि समाव जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा गुबुन मोनसे जाथायाव क'क्राझारनि थागिबिया मेघालय रायजोआव बुथारजादों मेघालयानि रिभय जिल्लायाव बिहावजों लोगोसे खामानि नागिरनो थांफादोंमोन क'क्राझारनि तुलसिबिलनि खुमगुरिनि राफिकुल इस्लामा नाथाय बिहावा हाथायाव मुवा बेसाद बायनो थाखाय थांनाय समावनो सोरबा दुथांफोरा राफिकुल इस्लामखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों आरो गाज्रियै दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारखांनायनि उनाव मिथि मोनै जायगायाव गारनानै गालांदों नाथाय मा जाहोननि थाखाय आरो सोर राफिकुल इस्लामखौ बुथारदों बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोनाखै बेनिखायनो जाथायनि सायाव जाहाथे गोख्रोङै नायबिजिरो आरो दायनिगिरिखौ साजा होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों राफिकुल इस्लामनि नखरनिफ्राय जेरैथिंबो जेथिंबो सिखावनि उदखारा रायजोआव सानफ्रोमबो सानथ्रहायै बांदों ओंखाम जानो थाखाय थांनाय समावनो खावनानै लांदों 9,50,000 रां मटर साइकेलखौ बायजोआव दोनथ'नानै हटेलाव ओंखाम जानो हाबनाय समावनो मटर साइकेलनि बक्स बेखेवनानै लांदों 9,50,000 रां बे जाथाया धुबरी टाउनावनो जादों आरो साननि समावनो जानो मोन्दों जाय जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों साइबर आली मुंनि सुबुङा धुबरीनि SBI कालीबारि ब्रान्चनिफ्राय रां बख'नानै फैदोंमोन आरो टाउन गेजेराव ओंखाम जानो थाखाय मटर साइकेलखौ बायजोआव दोनथ'नानै गंसे हटेल सिङाव हाबलांदोंमोन बे दसे समावनो आरो साननि समावनो सिखावा साइबर आलीनि मटर साइकेलनि बक्सखौ बेखेवनानै नोगोद 9,50,000 रांखौ लुथिनानै लानानै थांदों बिटिआर सोरखारनि बानजायनायाव क'क्राझाराव अरियेन्टेसन प्रग्राम खुंदों क'क्राझारनि CEM कनफारेन्स हलाव नार्सिं प्रफेसनेल आरो गार्जेनफोरखौ लोगोआव लानानै प्रमद बर'आ अरियेन्टेसन प्रग्राम खुंदों जेराव नेशनेल स्किल डेभेलपमेन्ट कर्प'रेसन इन्टारनेशनेल सेन्टारजों खुंजानो गोनां 9 दान जापाननि रावाव ट्रेनिं होनायाव बिटिआर सोरखाराबो सा 9खौ सायख'दों आरो जापाननि राव सोलोंनो थाखाय दिल्ली फारसे दैथायहरगोन ट्रेनिं मोननाय बिथांमोना स्पेसिफाइड स्किल वार्कार पारमिट मोननो हागोन आरो बेनि गेजेरजों बिथांमोना जापानाव नार्सिं प्रफेसनेल हिसाबै खामानि मावहैनो हागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ खारबाय थानाय रेलगारि सिङावनो गुलि गावनाय जाथाय जादों जायजों 4नि जिउ खहा जादों रेलवे प्रटेक्शन फर्सनि सासे जवानानो खारबाय थानाय रेलगारिनि सिङावनो गुलि गावदों जायजों 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों गुलि गावग्रा RPF जवाननि मुङा कनस्टेबल चेतन सिंह आरो बिथांनि गुलि गावनायजों जिउ गोमानाया गावनिनो सिनियर अदेबानि कनस्टेबल चेतन सिंहनिनो सिनियर सासे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर मुङा टिकाराम मीना रिपर्टनि बायदिब्ला बे गुलि गावनाय जाथाया महाराष्ट्रनि पालघर रेलवे स्टेशन साखाथियाव जादों आरो जयपुर मुम्बाइ सेन्ट्रेल सुपारफास्ट एक्सप्रेस रेलगारियाव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला RPF कनस्टेबल चेतन सिंहआ मोनसे दाबायाव एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर टिकाराम मीना बिथांखौ गावनि राइफलजों गावथारखांनायनि उनाव गुबुन दाबायाव थांनानै जेरै मेरै गुलि गावहैदों जाय गुलिया 3 पेसेन्जारफोरनाव नांदों आरो 3 पेसेन्जारफोरा थैनो गोनां जादों बे जाथाया फुंनि 5:30 रिंगासो समाव जानो मोन्दों होननानै मिथिहोदों RPF जवाना खारबाय थानाय रेलगारि सिङावनो फ्राय 12 राउन्डसो गुलि गावदों आरो जेरै मेरै गुलि गावखांनायनि उनाव रेलगारिनि चेनखौ बोनानै खारनो नाजादोंमोन नाथाय RPF आरो पुलिस जयै लोगो नांनानै कनस्टेबल चेतन सिंहखौ हमनो हादों होननानै मिथिहोदों सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला कनस्टेबल चेतन सिंहआ जोबोद रागा खरामोन आरो थैनाय 3 पेसेन्जारफोरनि मुङा फारियै आब्दुल कादिर आजगर खाय आरो गुबुन सासे
डिसि आरो एसपि खौ ट्रेन्सफार खालामनो हानायनि गोहोखौ बिटिसि सरकारा आसाम सरकारनाव सिरियै बिखुमादों। बे खोथाखौ मिथिहोदों बिक्रम दैमारिया, जायनाखि बिटिसि सरकारा डिसि आरो एसपिआ जोंनि सिङाव फैबाय आरो डिसि आरो एसपि खौ ट्रेन्सफार खालामनो हानायनि गोहोखौ बिटिसि सरकारा मोनबाय होननानै दाबि खालामदोंमोन। बेनि सायाव माखासे खोथा मिथिहोफैदों बिक्रम दैमारिया। थांनाय माखासे सानाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि गेजेराव मिटिं जादोंमोन। बे मिटिंआव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि गेजेराव मा सावरायलायनाय जादों बेनि सायाव फोरमानजों लोगोसे फोरमायथि फैदों बिक्रम दैमारिया। बिक्रम दैमारिया फोरमायथिदों दि जाय बिटिसि सरकारा डिसि आरो एसपि खौ बिटिसि सरकारनि सिङाव फैबाय आरो गोसो जायोब्लानो ट्रेन्सफार हरनो हायो होननानै बुंथिदोंमोन। बेबायदि बुंनानै बिथांमोनहा रायजो राजाफोरखौ थगायदों आरो गोरोन्थि लामाजों लांदों, मानोना बिथांमोनहा डिसि आरो एसपि खौ ट्रेन्सफार खालामनो हानाय गोहोखौ आसाम सरकारनावसो सिरियै बिखुमादों, जाय बिथांमोननि प्रप'जालाव लिरनाय दं होननानै फोरमायथिदों बिक्रम दैमारिया आरो बुंथिबावदों दि डिसि एसपि नि खोथायाथ' दोन, सरासनस्रा अफिसार आरो खेरानिखौ ट्रेन्सफार हरनो हानायनि गोहोखौनो आसाम सरकारनाव बिदों, नाथाय आसाम सरकारा बेनि सायाव मा फिननाय होदों बेखौबो फोरमायथिदों बिक्रम दैमारिया। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला डिसिआ बिटिसि सरकारनो जि प्रप'जाल हरगोन बेनि सायावसो बिथा खालामनानै बिटिसि सरकारा ट्रेन्सफार आरो पस्टिंखौ हरनो हागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फिननायखौ होदों। बेनि अनगायैबो हारिमु बिफानाव लांदां जानानै थानाय अफिसारनि मासियावबो डिसिआसो थिसनथाइखौ होदों, जेरावनाखि जोंहा हारिमु बिफाननि इएम दंखायो, बिथांनावसो गनायथि लानानै बिटिसि सरकारा थिसनथाइखौ होनो नांगौमोन, नाथाय डिसिआसो बिटिसि सरकारनिफ्राय गनायथि लायालासे हारिमु बिफानाव थिसनथाइखौ होदों होननानै फोरमायथिदों। बेराफारसेथिं खायफा लिडारफोरा बिटिसिआव 5,000 साख्रियाव थिसनथाइ होबाय होननानै दाबि खालामदों, नाथाय बिथांमोनहा मोनसेबो इन्टारभिउ खुङालासे माबोरै थिसनथाइखौ होखो होननानै सोंथि खालामदों बिक्रम दैमारिया। आरो आसाम सरकारा होनाय साख्रिखौनो राननो होनायखौ बिथांमोनहा गावसोर 5,000 साख्रि होदों होननानै बुंथियो, नाथाय राजखान्थिनि थाखाय नंखाय खोथा बुङोब्लाबो बिटिसि खुंथायखौ लानानै जाहाथे थगाया बेनि थाखायबो बुंथियो बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो बिश्वनाथ आरो सनितपुरनि गं 60 गामिखौ बिटिआरआव सोनायनि थाखाय थांनाय 26 जानुवारियाव आसाम सरकारा फोसावदोंमोन, नाथाय बिश्वनाथ आरो सनितपुराव गं 60ल' गामि गैया। बिश्वनाथ आरो सनितपुरनि गासैबो गामिखौ बिटिआरआव सोयोब्लाबो बिटिआर गोरोबथानि 7.2 दफानि गेजेरजों खास हायाव थानाय, दैनि हायाव थानाय आरो ग्रेजिंलेन्ड अदेबानि गांसो जाग्रा हायाव थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाय जागोन, बेखौबो मख'नाय दं होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। मंगलदैयाव हाथियारजों ट्रेनिं होनाय भिडिअ'आ गोसारनायनि उनाव दरं पुलिसआ ट्रेनिं होनाय जायगा महारिषि विद्या मन्दिर स्कुलाव थांनानै खथा खथा हाबनानै अपारेशन खालामहैदों आरो धोरोमनि मुङाव हाथियारजों उदाङै ट्रेनिं होनायनि हेंथायै दरं पुलिसआ केस रेजिस्टार खालामदों। फोरमायथिनो गोनांदि रायजोआव हिन्दु मुस्लिमनि गेजेराव आसि दिन्थिलायनाया बांदों आरो गिबियाव माखासे राजखान्थिगिरिफोरानो मोनसे धोरोमनि सायाव आसि दिन्थिनायखौ जागायजेनदों। बेबायदिनो हिन्दु मुस्लिम खालामनाया रायजोआव माखासे समनिफ्रायनो जाबोगासिनो दङ। राष्ट्रीय बजरं दलाबो हिन्दुफोरखौ रैखाथि होनायनि मुङावनो आरो लाभ जिहादनिफ्राय जोंनि बिब' बिनानावखौ रैखाथि होनायनि मुङाव फिजिकेल ट्रेनिं होनायनि अनगायैबो हाथियारजोंबो ट्रेनिं होदों। बिथांमोनहा मोननै जिल्लानि 400सो सुबुंफोरनो ट्रेनिं होदोंमोन आरो दरंनि महारिषि विद्या मन्दिर स्कुलनि सिङावनो हाथियारजों जेरै पिस्तल आरो सिलाइजों फोरोंथायखौ होदोंमोन। माबोरै हाथियारजों सुथुरफोरखौ गाग्लोबो, माबोरै बोरला गावो, माबोरै दाहाल थुंग्रि सिबो आरो माबोरै रैखाथि होयो, बेफोरनि सायाव ट्रेनिं होनाय जादोंमोन। नाथाय उदाङै गंसे फरायसालियाव मोनसे धोरोमनि आफादा हाथियारजों ट्रेनिं होनायनि भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो रायजोनि थासारिखौ साननानै गिखांदों सांग्रां सुबुंफ्रा। आसामावबो मणिपुर बायदि थासारि सोमजिगोन नामा बेखौ साननानै गिखांनायखौ फोरमायथिदों। बेरेखा दोलोआबो हाथियारजों ट्रेनिं होनायनि हेंथा बिबुंथि होफैदों। बेनि मादाव एमएलए अखिल गगৈ बिथाङाबो ट्रेनिं लाग्रा गासैखौबो एरेस्ट खालामनांगौनि थाखाय दाबि दैखांदों आरो ट्रेनिं होग्राफोरखौबो आयेननि सिङाव साजा होनो थाखाय दाबि दैखांदों अखिल गगैआ। जुदि सुबुं खुंथाय दंब्ला आरो हाथियारजों ट्रेनिं होनायाव हिन्दु आफादखौ सोरखारा मदद होआखैब्ला थाबैनो राहा लानो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा। जाय आसामाव फेसबुकआव मोनसे लाइन लिरोब्लानो आरो खन्थाइ लिरोब्लानो एरेस्ट जायो, गोबां एनकाउन्टार जायो आरो उदाङै खोथा बुंनायनि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरो, नाथाय दिनैनि समाव पिस्तल आरो सिलाइजों ट्रेनिं होनाय जागासिनो दङ। बेबायदिजों मणिपुराव जानाय बायदि हारिजों हारि आरो गुबुन गुबुन धोरोमफोरनि गेजेराव दावराव जागोन आरो बेयावनो बिथांमोना राजखान्थि गेलेगोन होननानैबो बुंथियो एमएलए अखिल गगৈ बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।